फ्रेंड्स जुबिन गार्ग बिथांनि मेलोडी सं मायाबिनी बेखौ बर'आव दानस्लायदों बर' रावजों खननो लादों अन्नानै खोनासंलां। बारहुंखाजों आंहा गोबाव जुगनिनो लोगो खोमसियाबो थारैनो गोबां साननिनो आंगो निजोमै मेथाइ आंनि गोमोरलांगोन नोंनि बिखाया माया गोनां हरनि गेजेराव नुनो मोनबाय नोंनि सावगारि बिलिरफैबाय सिरियै फैनानै गोरबो खनायाव नों जे आंनि रानस्राव गोसोआव निहोरनिनो जोंखोलथरथिं ओंखारबोनाय आलायारन आंनि सोलेराव फुंबिलि समाव बारहुंखाजों आंहा गोबाव जुगनिनो आंगो खोमसियाबो थारैनो गोबां साननिनो लोगो निजोमै मेथाइ आंनि गोमोरलांगोन नोंनि बिखाया दारारारा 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 दारारारारारारारा अराय फुंबिलिनि बारफुनाय बिबार बुंगोन नोंनो आंनिनो बाथ्रा मोनाबिलि हरनि हाथरखि बुंगोन नोंनो आंनिनो दाहार बारहुंखाजों आंहा गोबां साननिनो आंगो खोमसियाबो थारैनो गोबाव साननिनो लोगो निजोमै मेथाइ आंनि गोमोरलांगोन नोंनि बिखाया थाइनै मेगनाव नोंनाव नायोब्ला सिमां जानगारना मोगथां फैयो दांनो नागिरब्ला थाइनै आखायाव मोगथां जानगारना सिमां फैयो बारहुंखाजों आंहा गोबाव साननिनो आंगो खोमसियाबो थारैनो गोबाव साननिनो लोगो निजोमै मेथाइ आंनि गोमोरलांगोन नोंनि बिखाया माया गोनां हरनि गेजेराव नुनो मोनबाय नोंनि सावगारि बिलिरफैबाय सिरियै फैनानै गोरबो खनायाव नों जे आंनि रानस्राव गोसोआव निहोरनिनो जोंखोलथरथिं ओंखारबोनाय आलायारन आंनि सोलेराव फुंबिलि समाव। हेलो फ्रेंड्स बे मेथाइखौ आङो स्टुडिय'आव खनखांबाय ओरैनो प्रेक्टिस होगासिनो दङ न'आवहा बेखौ फाइनेल जेब्लानोखि मिउजिकजों खननाय जागोन निश्चय
मोजां खोनानो मोनगोन। नभेम्बरनि 10 तारिखफोरनि गेजेराव ओंखारगोन बे मेथाइआ। वेस्ट बेंगलनि मालदा मनालिसा स्टुडिअ'आव आङो खनगोन बे मेथाइखौ। थ' नोंथांमोना माबायदि मोनदों कमेन्ट्स बक्सआव लिरहर आरो लाइक खालाम, शेयार खालाम, मदद खालाम आंनि बे इउटिउबखौ डेभेलप खालामनो थाखाय, जाहाथे फैगौ दिनफोराव आङो गोबां मोजां नोंथांमोननो मेथाइ लाबोनो हायो। थेंक इउ, खुलुमबाय।